nung biong tato. Hey! Ah! Hey! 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 Woi, rumahku sih budak lam. Hei, मा खालामनो? Ha? Hei, मा नायबाय थाखो नोंसोरो? होदो! Pegang di kau. Kau. Hei. Hei. Radamku Dahu. Radam. Onnai hogan radamku. Radam. Naय, नोंनि रोमैखौ जों मा खालामगोन? नोंनि मेगन सिगाङाव रोमैखौ जेबो दाखालाम।
ओइ फै रथ' रोमै रथ' प्लिज रोमै प्लिज रोमै नों मानो बिदि खालामखो रोमै आंखौ मानो गालांखो रोमै आं दिनै सिमलानि अननाय गैयै उदखारिनि मैहुर जानो गोनां जाबाय जों बेबादि माब्लाबाबो गुबुनखौ दाजाहो बुं रादाब नों आंनि सिगाङाव समायला नों आंनि साननायखौ जाफुंहोगोन ना औ रोमै जाफुंहोगोन औ आं नोंनि साननायखौ जाफुंहोगोन रोमै औ रादाब रिलेक्स रादाब रिलेक्स नों गोसोखौ लोरबां दा खालाम बे गोरबो गैयै उदखारखौ जों सानसे फोजोबस्रांगोन रादाब जों सानसे फोजोबस्रांगोन जेम्स नों औ रादाब बे दिना आरो बारा गोबाव गैला रादाब जों फोजोबस्रांगोन हेल' नोंथां हेल' नोंथाङा न'आवनो दङ नामा नोंथां आं न'आवनो दं मानोबा नांगौमोन नामा नोंथांनो नोंथांनि न'आव थांनानै मोनसे गोनां बाथ्रा रायज्लायनो गोनां दंमोन रायज्लायजागोन नोंथां माब्ला फैनो गाबोननो थांदिनि नामा आंबो न'आव थाबाय थाजाया होमबालाय नोंथांनि सुबिदाखौ बुंदो गाबोननि सानानो मोजां जागोन नामा नोंथां आंहाथ' बाथ्रा गैया दे होमबालाय गाबोन थांदिनि दे जागोन दे गाबोननि सानानो मोजां जागोन दोनदिनि हा दे थेंक इउ मोजां मोनदों आयै ओंखाम जानोसैमोन नांथ'आ आयै आंखौ दानो ओंखाम उखैथ'वाखै नै फैगौ बुधबार खालि सालबारि मेडिकेलाव मेगननि डाक्टार फैगोननो नोंनि लास्ट अपारेशन खालामनो लिंहरदों डाक्टारा नाङा आयै सिगां आंनि मेगन थाइनै थानाय समावबो आं आंनि आदा आरो बाजैखौ बासायनो हायासै दा आरो आंनि मेगनखौ फाहामनानै मा जाबावनो आयै नाङा फिसा नों बिदि दाबुं थांखांनाय बाथ्राफोरखौ नों गोसोखांबाय दाथासै जानांगौ बिसोरनि खाफालाव बिनो लिरनाय दङमोन खोमा थेवबो आयै
जेबो थेवबो थेवबो गैला नों जोंनि सासेल' फिसा नोंनि अनगायै जोंहा सोर दंबावो जों जेला बोराय बुरि जालांगोन नोंनो जोंखौ नायफिननांगोन थांनाय खोथाखौ जेबो साननो नांलिया दोनथ'दो दा बेखौनो जोंनि गोदान जोनोम होननानै साननानै लादो आस्सा नोंथांनि फंबाया दासान्दि मा मावगासिनो दं अ फंबाया आं BRPL आव एक्जिकिउटिभ इन्जिनियार हिसाबै मावगासिनो दं आदै 5 बोसोरानो जाबाय बियो साख्रि मावनाया बिमा साहा लाबोनो होनायसाय प्रेमिकाय साया जाबायबा लाबोदो आफा नोंसोर मानो दासिमबो आंनि गोसोखौ हमनो हायाखै आं दानो जुलि जाथ'वा प्रेमिकाय बेफोर खामानिया हरखाबैसो जादों नाथाय आंबो मिथिया नोङो जोंनि साननायखौ जाफुंहोनो नाजा फिसा प्लिज आफा आं नोंसोरखौ माबोरै बुजायबावनो आंहा मोजां मोननाय दंखायो सोर नोंनि मोजां मोननाया जेम्स जेम्सआथ' मेगन खाना जाबाय आरो नों बिखौ औ जेब्लासिम बेनि मेगना हामा अब्लासिम आं बेखौनो नेनानै थाबाय थागोन आफा प्रेमिकाय जों नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों जाहाथे नोंनि उनसंसारा मोजां जायो प्रेमिका नों आफा आं जेम्सखौ सिमा गैयै बायदि मोजां मोनो बेनो आंनि जिउ बिनि अनगा आं रावजोंबो हाबा जानो हाया आफा दसे नुवाबोला गोसो आंनि जायो उसाव बादाव सना नोंखौ सेराव मोनाबोला गोसो आंनि जायो खाराव माराव सना
फैया माने आंनि सेराव अनजालि नों आंनि जिउनि बोला फैया माने आंनि सेराव गोरबोनि रादायखौ होफै नोंनि अननायखौ फोरमायफै नोंनि अननाय मोनबोलानो जोनोम जोनोम आंनि अराय गोजोन जागोन नोंखौ दसे नुवाबोला गोसो आंनि जायो उसाव बादाव सना नोंखौनो फैगोन सानना नेनानै दङमोन आं दैसा हाब्रां सेराव अननाय मोनबोलानो जोनोम जोनोम आंनि अराय गोजोन जागोन नोंखौनो फैगोन सानना नेनानै दङमोन आं दैसा हाब्रां सेराव नोंखौ दसे नुवाबोला गोसो आंनि जायो उसाव बादाव सना नोंखौ सेराव मोनाबोला गोसो आंनि जायो उसाव बादाव सना माबायदि नुदों मेगनखौ एसे मैले मैले नुदों सार जेबो नङा दे उनाव हामगोन बियो आसिखौ मोनबेसे नुदों मोनसे मोननै आरो मोनथाम दे हामबाय अके जिराय खर' सानाय खर' गिदिंनाय मोनदों नामा एसे एसे मोनो सार अ हामगोन दे लासैनो बेयाव मुलि मोननैसो लिरना होनाय जादों बेखौ मास मोनसे जानानै नाय आरो खर' सानाय गोबानाय मोनोब्ला आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय जागोन सार जागोन सार जेम्स आं दि नोंनि थाखाय बेसेबां सानखि हर जरा गोमा जानाय दाउ बायदि जानानै दंमोन नों नुमारबायना जेम्स
प्रेमिका आं नोंखौ नुदोंथ' आरो नोंनि मोखां गन्थं मेगन गासैखौबो नुनानै आं गावखौनो सोमोनायसो मोनबाय आं सिगांनि बायदि मेगन नुफिनबायथ' जेम्स नों मेगन नुवामोनब्ला आंबो बे संसाराव सासे जाम्बि बायदि जानानै थागौमोन थारैनो नोंनि थाखाय बिदि दा बुं प्रेमिका आं नोंखौ बिदि जानो होआ मानोना जों सानैनि अननाय आरो मोजां मोनलायनाया सानसे साननैनिल' नङा प्रेमिका बेयो जुग जुग जोनोम जोनोम थेवब्लाबो गिखांनाय फैयो जेम्स थारैनो जोंनि साननाया जाफुंगोन ना हगार सोर